हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आंनि नैबे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि इउटुब चेनेलाव नोंथांखौ आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय नोंथांमोना नायगासिनो दं जिबिएन अफिसियेल इउटुब चेनेल जोबोर गोबावजोंसो भिडिअ लाबोनाय जायो आंनि चेनेलाव मानोना एसे गोरिब मानसि नालाय बेलेग जायगायाव खामानि मावलाबायो टाइम मोना सम मोना आरोना गोबावजोंबाबो लाबोयो आं भिडिअखौ थ' दिनैनि भिडिअआनो जाहैगोन नेवलाय मासे मोन्दों दा जों बेखौ एवनानै जागोन आरोना जोबोर गोबावजोंसो मोनजासिगोन दिनैसो हाग्रानि जुनार नालाय मोनबाय थाया गोबावजों बिदिनो समाव खेबफा गाहाम मोननाय जायो थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों अब्ला थ'दो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नेवलाय बेदर जानायनि थ' लेट्स गो नेवलाय दा बेखौ जानोसै जों एवनानै ना फंबाय सामब्राम हाबाय ओमफ्राय हनै साराय जानबाय ना एवसिगोन आरोना दा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ सारायखौ दासो जानहरदों नै सिलपाथायावसो बाव आरोना सिलपाथाया मा होनो बेखौ मस्ला नागासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना माबायदि टेस्ट जायो जोबोद गोबावनि उनावसो दिनैसो नेवलाय बेदर मोनजासिगोन जाहैबाय नालाय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ मस्लाफोरखौ सिलपाथायाव सोनादों आरो बानलु सामब्राम ओरै साराय रेडि ओरैनो मस्ला रेडि ओमफ्राय टेमेट' होफायैनो थाइथाम हानोसै दे नै नायद' मस्लाखौसो होग्रोबाय आरो जोंना ना एसे होग्रोनोसै बेखौ एसे एवनांगौ नालाय बेखौलाय खनसे बेखौलाय दे एवबाय थादो दा बेदर होनायखौ दोनथ'दो एकदमबारे फ्रेशनो हरदो हालदै होदो एसे बेदर बानलु दे जाय एवनानै लाबाय दानिया संख्रि होनोसै हालदै होदो संख्रि होग्रोनि संख्रि होनोसै दा एसे होग्रोना लानोसै हालदैया होखा र' बेखौ एसे एवजोबनांगोन ना दे हालदै होबासो कालारखौ साइज एसे मिक्सार जाथोंसै दानिया हालदै होनोसै एबार साइज नुसिगोन आरोना कालारखौ हालदैखौ बांद्राय होजाया एसेल' होनांगौ जासिगोनदां हालदैया खम जाबायना गुमै हालदै जायो ओरैनो मोजां मोना दसे दे ओरै बिउस खालामनांगौ दा दे दै होनोसै एसे itu Muria जाबाय नै दुन्दियानो गैला जोंनिया खानानै बोराय जानानै थैनोसै नैबे जाहैबाय सामब्राम गुफुर बिलाइखौ होबा बिराद मोदोमो
नै बेयो जाहैबाय सामब्राम गोजा बिलाइ नायदो नै रानबाय सामब्राम गोजाया बोरायबाय नालाय फुराना जाबाय ओमफ्राय बै सामब्राम गुफुर बिलाइ ना सामब्राम गुफुरबो दङ गोजाबो दङ मोनसेनि बेखौ सिखाजों फिसा फिसा हानानै ओरैबो जायो गुफुराव जायो मोनथ'वाखैब्रा र' मोनगोन ना इबदो संख्रिया नायासै रलै नै लोगोफोर मोनबाय नेवलाय बेदरा हेभि नुखाबाय आरोना ओमफ्राय ओरैजाय दङ नै मा बे आलु टमेट' ओंखाम गुसु बे ओमफ्राय नैबे नै मामोन बे मुदुफुल बिबार आलुजों जानो नागिरबाय नै फैयो लाबोदो गुमै नेवलाया लोगोफोर जानायसै नेवलाय बेदर नेवलाय गोगोम हिट जाबाय जागोनसै दे लोगोफोर ओमफ्राय ओंखामफ्रा रेडि जों दा जानोसै आरोना थ' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोखि ना जों दा जानोसै ओमफ्राय उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन थ' दिनैनि थाखाय टाटा बाय बाय